मोनसे जाफुंसारनाय। अराङाव 90.0 ग्राम हेर'इन एबा फेग्रा मुवा हमनो हादों। अरां पुलिस थानानि मावख'गिरि मनज कुमार दासनि नाजानायाव अराङाव 90.0 ग्राम हेर'इन एबा फेग्रा मुवाजों लोगोसे सानै आइजोखौ हमनो हादों। खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला मोनसे जर'खा सुलुंनि गेजेरजों थांनाय सानखालि अरां पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव 90.0 ग्राम हेर'इन आरो हेर'इननि फालांगिजों लोब्बा थानाय सानै आइजोखौ हमनो हायो आरो बे हेर'इननि बेसेनखौ गासै 70 लाख रांसो जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। हमजानाय सानै आइजोखौ अरां पुलिस थानायाव लानानै थांबाय आरो अरां पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायबाय होनना बे समाव खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। अरां पुलिसनि मोनसे जाफुंसारनाय। अराङाव 90.0 ग्राम हेर'इन एबा फेग्रा मुवा हमनो हादों। अरां पुलिस थानानि मावख'गिरि मनज कुमार दासनि नाजानायाव अराङाव 90.0 ग्राम हेर'इन एबा फेग्रा मुवाजों लोगोसे सानै आइजोखौ हमनो हादों। खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला मोनसे जर'खा सुलुंनि गेजेरजों थांनाय सानखालि अरां पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव 90.0 ग्राम हेर'इन आरो हेर'इननि फालांगिजों लोब्बा थानाय सानै आइजोखौ हमनो हायो आरो बे हेर'इननि बेसेनखौ गासै 70 लाख रांसो जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। हमजानाय सानै आइजोखौ अरां पुलिस थानायाव लानानै थांबाय आरो अरां पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायबाय होनना बे समाव खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। अरां पुलिसनि मोनसे जाफुंसारनाय। अराङाव 90.0 ग्राम हेर'इन एबा फेग्रा मुवा हमनो हादों। अरां पुलिस थानानि मावख'गिरि मनज कुमार दासनि नाजानायाव अराङाव 90.0 ग्राम हेर'इन एबा फेग्रा मुवाजों लोगोसे सानै आइजोखौ हमनो हादों। खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला मोनसे जर'खा सुलुंनि गेजेरजों थांनाय सानखालि अरां पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव 90.0 ग्राम हेर'इन आरो हेर'इननि फालांगिजों लोब्बा थानाय सानै आइजोखौ हमनो हायो आरो बे हेर'इननि बेसेनखौ गासै 70 लाख रांसो जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। हमजानाय सानै आइजोखौ अरां पुलिस थानायाव लानानै थांबाय आरो अरां पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायबाय होनना बे समाव खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। अरां पुलिसनि मोनसे जाफुंसारनाय। अराङाव 90.0 ग्राम हेर'इन एबा फेग्रा मुवा हमनो हादों। अरां पुलिस थानानि मावख'गिरि मनज कुमार दासनि नाजानायाव अराङाव 90.0 ग्राम हेर'इन एबा फेग्रा मुवाजों लोगोसे सानै आइजोखौ हमनो हादों। खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला मोनसे जर'खा सुलुंनि गेजेरजों थांनाय सानखालि अरां पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव 90.0 ग्राम हेर'इन आरो हेर'इननि फालांगिजों लोब्बा थानाय सानै आइजोखौ हमनो हायो आरो बे हेर'इननि बेसेनखौ गासै 70 लाख रांसो जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। हमजानाय सानै आइजोखौ अरां पुलिस थानायाव लानानै थांबाय आरो अरां पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायबाय होनना बे समाव खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों।